बिटिआर सरकारखौ जों गोसो गोथारै मोजाङै साबायखर बावो। मानोना जों बिटिआर सरकाराव सिगांनिफ्रायनो बे सरकारखौ देरहाहोनो हागोन होननानै जों बिराद गोब्राबै नाजाबोनानै जों बे सरकारखौ जों मोजाङै देरहाहोनो हाबाय। आरो बिसोरो जोंखौ अननानै गोबां अनसुंथाइ बिदिनो फिसा फिसा हरबाय। आरो नैबेहाय एसे देरसिनै जोङो ना फिसिनायनि स्किम जोङो मोननो हाबावबाय। जों साबसिनै गोजोननाय थाबावबाय। आरो सारमोनहा बिटिआर सरकारनि सारमोनहा आरोबाव जोंखौ अनबाय थागोन होननानै जों आसा खालामो। आरो जोंबो बे सारमोनखौहाय बिसिनि सरकार खुंनायावहाय जोङो गोसो गोथारै गासैबो जोंनि एरियानि मानसिफोरा, जोंनि नाकेदारा एरियानि मोनफ्रोमबो गामिनि बे बिमा माहारिया नखरफ्रोमबोनि सासे जोंनियावहाय मोनसे कमिउनिटि माबा दं आरो एसोसिएसन दं आरो 300 जन दङ जोङो। ओंखायनो सारमोनहा जोंखौहाय एसे नायसिनो आरोखि। जों बिरादै साबायखर बावो सारमोनखौहाय। आगोलाव मा मोननायमोन? बिदिनो जोंनो एसे एनै मानिबा अनसुंथाइ हरनायमोन आरो मालाबा 10,000 मालाबा 20,000 जोंनो बिदिनो पिकनिक पार्टि जानोबो हरो। आरो सारमोनहा आरोबाव जोंखौहाय साबसिनै जोंनि नांगौखौ सुफुंगोन होननानै जों आसा खालामबावबाय आरो। सिगांनि सरकाराव बे अनसुंथाइफोरखौ मोनदोंना मोनाखै? जों सिगांनि सरकाराव जों अनसुंथाइखौ मोनाखैमोन। जोंनि एरियायाव मथा मथि जोङो मोननायानो गैखायामोन आरो जोंनि महिलाफोरा। जों दा एसे सारमोननिफ्राय साबसिनै मोनबाय। आरो इलेकसन मोनफानि फैगाफानि जोंनियाव बांसिनै आइजोफ्रा जमा जाफैयो आरो। इलेकसन खनसेयाव बिदिनो 20 जन गाहाम जमा जाफैदेरो आरो। दाबो नांगोलनिफ्राय ओरै UPPL आव हाबनाय दङ आरो। जोंनि नामाव जोंनि एसोसिएसनाव हाबथ'वाखैबाबो हाबनानै दंफैसै आरो। फैगौ सरकाराव सोरखौ थाजानो लुबैयो? प्रमद ना हाग्रामाखौ? जों जेखौ सालायदों बे सार प्रमदखौनो थाजानो लुबैयो। बेसे बोसोरसिम लुबैयो प्रमदखौ? बेसेबां बोसोरसिम लुबैयो? बिदिनो 20-25 बोसोरसिमहाय लुबैयो जोङो। जेसेबां हायो एसेबां। जाय सरकाराहाय मोजां सालायदों बे सरकारखौ जों थाजाबाय थानो लुबैयो। मानोना बे सरकारनि आमोलावनो जों सुखु गोजोनै थानो हाबाय नालाय, लामा सामा हान्थिनो हाबाय नालाय। नङाबा जोंनि बिमा माहारिफ्रा बिराद गाव गावनि फिसानि थाखाय, गाव गावनि फिसायनि थाखाय बिराद बहाय जानाङोमोन नालाय। बिदिखायनो जों दा सान्तिनि थाखाय जों मोजां मोनो आरो। जेखिथि मोनलागि दामोन सारमोनहा होमबाबो जोंनो अननानै हरो, बेनो आरो। मा बुंगोन? बिनि सायाव जोङो जोंनि XNDP ना फिसिग्रा ग्रुपनिफ्राय जोङो बिटिआर सरकारनिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय। आरो जों गोजोननाय मोनदों। बे 1 लाख रांनि जोङो चेक मोननाय जादों। जोङो बेजोंनो नायाबो फिखानानै दङ। आरो जोङो एसे बेजोंनो जौगासिनबावनो हागोनखौ जों मिजिंथिबाय। नोंथांमोननि ग्रुपआव साबेसे सोद्रोमाफोर? जोंनिया गासै XNDP-आ 80निबो एसे बारा। औ, जोंनियाव मा फिगासिनो दं नोंथांमोना? दा जोङो नायाबो फिगासिनो दङ। औ। बिटिआर सरकारखौ मा साबायखर बावगोन? बिटिआर सरकारखौ जोङो जोंनि गोग्लैसोनानै थानाय गासै आफादनि सोद्रोमाफ्रा बिटिआर सरकारनिसिम जोङो रोजा रोजा साबायखर। जाहाथे जों जिउआव बेखिनि जों एसे आरो जौगाबावनो हायो। बेनि थाखाय खोथा होनाय बायदि खामानि मावनायखौ मोनदांदों नामा नोंथाङा? सरकाराथ' दा जोंनि तरफनिफ्राय खोथा होनाय बायदि मावदों मावनाया। बेखिनि आरो जों जोबोद गोजोननाय मोनदों। सिगाङाव मोनफेरदोंमोन? खुनु जोंहा 4 बोसोर थांनायाव जों बिदि मोनफेराखै। आरो जों दा मोननायजों लोगोसे जों जोबोद गोजोननाय मोनदों।